खाराधरा बाथौ आरज ट्रास्ट बर्डनि दैदेननायाव खाराधरा उदालगुरि गामिनि बाथौ थानसालियाव आरज गाबदों। बजालि जिल्लानि खाराधरा ओनसोलनि उदालगुरि गामिनि बाथौ थानसालियाव खाराधरा बाथौ आरज ट्रास्टनि गायसनगिरि शिवेन्द्रनाथ बर'नि नुजाथिनायाव गोथार मंगलबार सानजों लोब्बा लाखिनानै फुंबिलिनि समाव दोलै नोगोरै खाम सिफुं सेरजा जथा दामनानै आखाइ खबजबना खौसे आरज खालामदों। लोगोसे बर'नि धोरोम फोसाबनाय आरो बर'फोरनि आसार खान्थिनि सोमोन्दै बिबुंथि लाखियो। बाथौ धोरोमनि गेजेरजोंबो गोबां सुबुंफोरानो जिउ रैखा मोनदों। लोगोसे बाथौ धोरोमखौ सिबिनानै बेराम आजार हालाय हाफाय जेंना जेंसिनिफ्राय रैखा मोननायखौबो फोरमायो। बे आरज गाबनाय समाव बाहागो लाबावदों खाराधरा बाथौ आरज ट्रास्टनि मासिगिरि अतुल चन्द्र बर', लेङाइ मासिगिरि केशव बसुमतारी, गाहाय नेहाथारि खनिल रामसियारिजों लोगोसे बायदि आयदानि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो आरो गामिनि हिन्जाव हौवा खौसेयै आरज खालामो। जोंनि बाथौ आरज ट्रास्टनि गाहाय थांखियानो जाबाय जोंनि जि बाथौ धोरोम बे धोरोमखौ साबसिननिफ्राय हामसिन आरो फोसाबसिननाय आरो मोजांसिन खालामलांनाय थांखि। लोगोसेयैनो मोनसे हारि हिसाबै हारि जानोबा जोंहा मा थानांगौ, जेरै राव, थुनलाइ, हारिमु आरो जारिमिनजों लोब्बा गोनां माखासे नेरसोनफोरा थानांगौ। बेफोरबायदि माखासे बेसादखौ जौगाखांनो सुबुंखौ सांग्रांथियाव लाबोनो थाखाय नैबे जोंनि बाथौ आरज ट्रास्ट खाराधराया गामि गामि एबा गुबुन गुबुन न'खराव थांनानै बे खामानिखौ मावगासिनो दं। बेथ' गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन कन्डिशनजों माखासे इनफ्लुयेन्स, खायसेया माखासे गोहोमनि थाखायबो थाङो, खायसेया बुजिस्लाबनो हायियावबो थाङो, माखासे जायफोर थाखानाय आरो गोदोनो थाखानाय बिथांमोना बुजियाखै। दा जोंनि बाथौ आरज ट्रास्टनि थांखिया ओरै जाहैबाय, जुदि बिथांमोना दिनै जुदि बुजियोबोला सानोबोला जोंनिफ्राय जों खावलायो, जों आरज गाबो खर' गंग्रायनानै बाथौ आरज ट्रास्ट खाराधरानिफ्राय माबा मोनसे जाथायाव थांदोंब्लाबो, माबा मोनसे मोनलायनाय दंबाबो, धोरोमखौनो गोरोन्थि दं होननानै सानदोंब्लाबो जों बयबो फैनानै हारि हिसाबै धोरोमखौ फोसाबनानै जों लानांगौ आरो जों बयखौबो बरायगोन होननानै जोङो बाथ्रा। बेथ' जोबोद मोजां सोंथि। सोरबा गुबुन धोरोमनि मानसि एबा गुबुन रावारिनि मानसिया जुदि जोंनि धोरोमाव फैयोब्ला जोंनिफ्राय एकदम वार्म वेलकाम, बिराद मोजां बरायनाय आरो गनायनाय मोनगोन। जों गनायना लागोन आरो जों फोरोंलांगोन धोरोम खान्थिजों जों माबोरै सोलिनांगौ आरो मानो सोलिनांगौ बेनि सोमोन्दै। बिदि थांखि दङ। दाथ' जोङो रुट लेभेलावनो दङ। जों दा नैबे बेवहाय प्राइमारि हिसाबै फैनाय जादों आरो नाथाय जोङो बेखौ लासैनो स्टेट लेभेल, नेसनेल लेभेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव खालामनाय जोंहा थांखि दङ। जों बेखौ आफा इसोर बोराइ बाथौनि अननायजों मावफुंलांनो हागोन होननानै जोंहा पाक्का फोथायनाय दं आरो जों बिदि मावलांगोन। जोबोद मोजां मोनदों बे उदालगुरि गामियाव फैनानै। बे उदालगुरि गामियाथ' मोनसे ट्रायंगोल फिगाराव दङ। माने बे बाथौसालिनि सोनाबा नुहुरनाय बे नांजाबनाय न'आनो गुबुन राव आरो गुबुन धोरोमनि, आरो हरै खोलाहानियाबो माने इस्लाम धोरोमनि, आरो हरै साहानियाबो इस्लाम धोरोमनि। बिथांमोना बे ट्रायंगोलनि गेजेराव जि पन्सासगिरि न'खरा जे बेवहाय बाथौ धोरोमखौ गोदोनिफ्रायनो सोलिबोदों, फालिबोदों, अनसायबोदों, बिनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर आरो खुलुमनाय बावो जोंनि बे बाथौ आरज खाराधरा ट्रास्टनि जानानै। जा खाराधरा बाथौ आरज ट्रास्ट, बिथांमोनाथ' बेसेबा गुवार मोनसे मिजिं लानानै, थांखि लानानै बे ट्रास्टखौ माने जागायजेननाय जादों। आरो बिथांमोननि जि थांखि, बे थांखिजों जों गोरोबफानाय मोननानै बे खाराधरा उदालगुरि बाथौ आफादा बिथांमोना जाबायदि धोरोम फोसावनायनि मिजिं लानानै आवगायबोदों, बेखौनो बरायनायजों लोगोसे जोङो बिथांमोनखौ जोंनि बे उदालगुरि बाथौ आफादनि बाथौसालियावबो आरजनि मोनसे हाबाफारि लानानै बे गोथार मंगलबारनि जा दिनैनि बुब्लि, बे बुब्लियाव बिथांमोनखौ जों हांख्रायहरदोंमोन आरो बे हांख्रायनाय लेखा बिथांमोना बेवहाय नुजाथिफैदों। लोगोसे बिथांमोननि इयुननि जा मिजिं, जा बाथौ धोरोमखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव फेहेरनाय, फुवारनाय, धोरोमनि फारसे गोसो बोनाय, बे हाबाफारि लानायखौ बिथांमोनखौ जोबोद माने जों साबायखर होदों आरो इयुनावबो जोङो बरायनाय लाखिदों। मिजिंथियो बिथांमोननि बे बाथौ आरज ट्रास्ट, जा खाराधरानि बाथौ आरज ट्रास्ट, बिथांमोननि जा मिजिं जाफुंनाय, साननाय हनाय, इयुननि जा थांखि, गासै थांखियावबो बिथांमोनहा मोजाङै मोजां जाफुंथों होननानै आफा बोराइनि बाथौनि खाथियाव आं बाथौ आफादनि जानानै माने खावलायहरनाय थाबाय। आङो उदालगुरि बाथौ आफादनि जानानै जा जोंनि बर' माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमारि रायजो राजा
बिथांमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो जे जोंबो मिथिस्लाबैनिफ्रायनो माने जोंनि आजौ आजैमोनहा जोंनि गिबि जोलैफोरा बिथांमोना दिनै माखासेया गैलिया थेवब्लाबो बिथांमोननि नाजानायाव जोंनि बे उदालगुरि जा बाथौ आफाद बे बाथौ आफादा 1988 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन बिथांमोननि नाजानायाव बिदि लेखानो जोंबो दिनैयो सानसे साननै आवगाय फैनानै जों दिनै बाथौ धोरोमनि तत्त्वखौ एसेब्लाबो मिथिनाय जाबाय थिग बिदियैनो जों जेखिनि मिथिबाय बेखिनिखौनो जों बिथां बाथौ धोरोमारि बा बर' हारि माहारिनि गेजेराव आं बेखौनो एसे मेसेज हरनो लुबैयो जाहाथे जों गुबुन हारिनि सिङाव थानानै गुबुन हारिनि जा फुजिनाय फालिनाय बेफोरखौ लायालाबासिनो जोंनि गोदो गोदायनि जा जोंनि धोरोम दंमोन बाथौ धोरोम सिबिनाय बे धोरोमखौ जाहाथे जोङो बोजबनानै लायो बेनि तत्त्वखौ मिथिनो थाखाय जोङो गावबा गावनि गोसोखौ होनानै आवगायलाङो आरो जोङो मिथिना लानानै जोंनि गेजेराव मोजाङै धोरोमखौ फोसाबनाय सिबिनाय गासै जाहाथे जोङो हाबाफारियाव आवगायलांनो हायो बेखौनो आङो गासै बर' माहारिनि खाथियाव आङो मेसेज हरनो साननानै बेखिनिखौनो आं बिथांमोनखौ खावलायहरो जाहाथे बेनि फारसे माने फासयनानै थालिया। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।